खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांगोन दे रायजोफोर ओमफ्राय बेनिफ्राय भिडिअखौ लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय ओमफ्राय रायजोफोर दिनै नै आङो मा जानाय लानानै फैदों बेखौहाय पानिपुरि बेयावहाय 50टा पानिपुरि दं आरोना ओमफ्राय बेखौ आङो जाजोबनो हागोन ना हाया नायलांबाय थादो रायजोफोर नायनोसै ओमफ्राय बेयाव नै गासिबो आलु बाथोनखौबो नै लानानै फैखाबाय आङो बे इमलि चटनि ओमफ्राय बे इमलि बिदै ओमफ्रायहाय नैबेहाय पुदिना बिदै आरोना बियो ओमफ्रायहाय आङो बेजों लोगोसे नै मिमि लाफादों बेयावहाय मिमि पेकेटथाम दङ ओमफ्राय नै बानलु दा अर सफान लादो आङो ओमफ्राय बेयोबो स्पाइसिखा आरोना फुरानो आलु बाथोनाबो ओमफ्राय जानोसै होमबा रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अननानै आङो दाख्लैबो रायजोफोर थारमाने बेनि भिडिअ लाबोदोंमोन आरोना पानिपुरिनि ओमफ्रायहाय माने आङो होआखै बेखौ आपल'ड खालामाखै मानो होननानै बुङोब्ला बियो माबायाहाय आलु सोखानानै लानानै आङोहाय बियो चेप्टा जादों आरोना ओमफ्रायहाय जानायखौ आं जेबो इन्ट्रेस्ट मोनाखै ओंखायनो आङो नोंथांमोननोबो शेयार खालामाखै आरोना आंनो इन्ट्रेस्ट मोनाखैबा नोंथांमोना मा इन्ट्रेस्ट मोनगोन आरोना ओंखायनो आं होआखै दा होमबा बे भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आङो जानोसै जानायखौ स्टार्ट खालामसै नायनोसै बे 50टा पानिपुरिखौ आं जाजोबनो हागोन ना हाया होमबा होदो स्टार्ट खालामसै जानोसै माखौ लाग्रोनांगौ जाखो Berapa sekali warna?
Bener bisa. Mara जोबोद आङो जाजोबनो हामारबाय आरोना आंबो सानदोंमोन जाजोबनो हागोन ना हाया जानो हायाबा हाया आं दोनखागोन सानखादोंमोन आरोना आङो ओमफ्राय दा हाबायानो होमबा रायजोफोर भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं